हाय राइजूपुर, मैं आप सभी लोग को बताना चाहता हूँ कि बोडोलैंड गॉट टैलेंट एक मल्टी टैलेंट रियलिटी शो है। उधर आप लोग भाग ले सकते हैं और ये ऑडिशन गोपुर में हुआ है और भी बाकी डिस्ट्रिक्टों में भी होगा। तो प्लीज़ आप लोग इस शो में पार्टिसिपेट कीजिए। बहुत अच्छा शो है, मैंने आज तक बोरो का इतना अच्छा शो नहीं देखा है। प्लीज़ राइजूपुर नोंथांमोन बोडोलैंड गॉट टैलेंट सीजन 2 भागुला आरो बोडोलैंड गॉट टैलेंटा मोनसे मल्टी टैलेंट शो आरो ग्रेन्ड फिनालेयावनो लोगो मोनगोन सब खबर। दिनै दिनाव बिराद जोबोद गोजोनथाव खौरां जे बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट गहपुर हालामाव जे बड'लेण्ड गट टेलेन्टनि सीजन 2 जे जोंनि हाबाफारिया गिबि खेब बेयाव जोङो सेथि खेब हिसाबै जोङो बेयाव हाबाफारिखौ जे अडिशनखौ जों लाफैनो मोन्दों आरो जों खोनानो मोन्दों साफ्रोमबो बे ओनसोलनि जायफोर मेलेमजिबि आरो जायफोर बे हाबाफारिखौ जे मदद खालामनाय बिथांमोननिफ्राय जे बे रियेलिटी श'आ गहपुर हालामाव जे गिबि खेब जादों होननानै खोनादों आरो नुनो मोन्दोंमोन जे आसा फारिनानै फैदोंमोन जों बे आसानि बांसिन बेयाव जोङो जे बाहागो लानाय आरो जे मानसिफोरनि रोंगौथि बेखौ जों नुनो मोन्दों आरो जोबोर गोजोनथाव जे बिथांमोननि जे टेलेन्टआ दिनैनि समाव बे बड'लेण्ड गट टेलेन्टनि गेजेरजों सुबुंफोरनि गेजेराव बियो नुजाखांगोन आरो बै जायफोर बिथांमोना जे सायख'जादों मेगा अडिशननि थाखाय बिथांमोनखौ लानानै जों फारसे आवगायलांगोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव बे गहपुर हालामाव हारिमु बिथिङाव जोङो गोबां खामानि मावनो थाखाय जोङो साखाफारा जादों बड'लेण्ड गट टेलेन्टनि टीमनिफ्राय। दा फैबाय थानायाव आं मोनफ्रोमबो दाब दाब जायगायाव जेराव अडिशन जानो थांगासिनो जोंहा जेरैबायदि 27आव जोंहा गलाघाटआव दङ, दा गलाघाट पापुजित डान्स एकाडेमियाव जोंहा दङ। थिग बिदिनो फारि फारि जोंहा तामुलपुर, उदालगुरि, बाक्सा, चिरां, क'क्राझार दा बैफोराव जागोन हाबाफारिया। नाथाय बेजों लोगोसे माखासे जाय बे हारिमुखौ मोजां मोनग्रा एबा मोसानाय मेथाइ खननाय आरो बायदि रोखोमनि टेलेन्टखौ मोजां मोनग्रा बिथांमोना खावलायहरदों मबाइलाव जे गावसिनि माखासे जेरैबायदि गवालापारा आरो माखासे गुवाहाटि एबा दिल्ली बेफोरबायदि जायगानिफ्रायबो सोंहरदों जे अनलाइनाव जों होनो हागोन नामा। दा बेनि थाखाय जों सुजुगखौ माखासे दोननो नागिरदों आरो फैबाय थानाय समाव जे बेनि जे भट होनाय जे सायख'नाय सिस्टेमखौ जों भट होनायनि गेजेरजों खालामगोन। वेबसाइटआ रेडि जाबायानो जोंना, मानो होनबा जोङो अनलि जाजेसनि गेजेरजोंल' सायख'योब्ला बेखौ माखासे डाउट थायो आरो गोसोआव मोनसे गेना साननाय मोनसे सानखाङो आरो दा ओंखायनो जों बेखौ अनलाइननि गेजेरजों एबा मोनसे जोंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों भिउवार्सनि गेजेराव जों नायनानै बेखौ बै सुबुंफोरनि अनसायनायखौ नायनानै जोङो बिथांमोनखौ जोङो उइनारखौ जोङो बिमुंलाइखौ जों होगोन जे बड'लेण्ड गट टेलेन्टनि सीजन 2नि उइनारखौ आरो बेयाव नोगोद जोङो 1,50,000 रांखौ बेयाव मोनथाम केटेगरि थागोन आं फोरमायखाबाय। जोंहा सेथि बान्था मोननाय जायो उइनार आरो नैथि बान्था मोननाय जाहैबाय फार्स्ट रानार्स आप आरो सेकेन्ड रानार्स आप जायो थार्ड बान्था मोननाय आरो लोगोसे जों कनसिडारेसन प्राइजखौबो होनो थाखाय जोङो सावरायगासिनो। जायफ्रा मोजां रोंगौ नाथाय बिथांमोना पजिसनखौ मोननो हायाखै बिथांमोननि थाखायबो जों माखासे बान्थाखौ दोननाय जागोन। दा ओंखायनो जेसेबां हायो जेसेबां रोंगौथि दं मोसानाय मेथाइ खननाय दामनाय देनाय मेजिक दिन्थिनाय आरो बायदि रोखोमनि टेलेन्ट साफ्रोमबो आवगायबो आरो बे टेलेन्टखौ दिन्थिनो थाखाय बड'लेण्ड गट टेलेन्टआव लोगोसे लोगो जानानै जोङो फारसे आवगायलाङो।